जुन तालनि 24 सालमारि दिबनि दामसिनि तामजरब चरिलाम आयस बै खबजाक रामनारायण ठाकुर पारा रिंनागो बिसिनि मायदुमिगो पास अंनाय दगनो खा गाहाम याफारमनि सामं बुतां ते बुफां कायमनि सामं बुतां यागो नाहारजाखा आरो थाङै मानजाखा आमसेनि एमएलए सुबोध देबरमा मानजाखा चरिलामनि आयएस उत्तम दत्त मानजाखा चरिलाम ब्लकनि बिएसि चेयरमेन जाखलु देबरमा खबै कबुनि आदंग आसालो चिरायरगनो बरम याफारमनि लगे लगे बुफांब कायलेखा সম্মানিত অতিথিদের উত্তরীয় এবং পুষ্পস্তবকে সম্মান हमें मीडिया का 28 तारीख को रामनारायण ठाकुर पारा हाई स्कूल की उद्योगे ऐसा बुफांगा फंकायनायनि प्रोग्राम कैसे के धारा थांनाय 2024 नि को माध्यमिक गाहाम रेजाल्ट थायै पास होनाय रंना सम्बर्धना माने बरकनो हमालाबाया सगै बरनो सम्बर्धना माने प्रोग्राम खालामनायनि जागायाव दिनै आरो आनन्द होजाखा आं आरो एलाकानि बिदायखौ मानो नंखा आं खायथिया रगिन बा तिमान लगे लगे आं बंनो एक्सेप्ट खाय आं आरो एटेन्ड खालामनांगौ बिनाका दाम निखा तिनै आरो बिखौ बन बा बुफांगा फंकायनायनि बाबो आं सोंखाय खनुका बुफांगा फंकायना नांगौ बुफांगा फंकायाबो बायखांनायबा आबो उनखा बन महौ समनो कासे पार्ट एन्ड पार्शियल बुफां बुकायखा बायमोन साथे साथे आरो टीटी छात्र যারা स्टूडेंट गाहाम रंनो पास होनाय रंनो पुरस्कार बा बंनो मोमेंटो रुनानि बागै नर नंमा जागा अबहाय बोरै मालायखा अनेक क खाय मालायखा जों स्टूडेंट नंनो गाहाम एडभाइस रोय क गाहाम सावै बंनो लेखा परा बागे परिनानि थाङै बाहांखो बुसखांनि टेप डिटारमाइनिंगै बुसखांनि लेखा परा खांनानि बर आगुनानि बागै अर जतर फायमान जाने पाय अर सिनि ब्लकनि चेयरमैन जेसी चेयरमैन जाखलु देबबर्मा गेसिनि चरिलामनि आईएस उत्तम कुमार दत्त ताइसिनि अरनि स्कूलनि हेडमास्टर अनिल देबबर्मा ते डाइरेक्टरनि हेडमास्टर मंगल देबबर्मा अरनि फुंनि सेक्शननि हेडमास्टर जतन तंबाया जतन कगनारक बायखा गाहाम नारका स्टूडेंट ताइबो बंनि बखानो टेप जितनांगै बं टेप डिटारमाइनिंगै परिनायनि बागै परासुना और नजरै परियो जाते बुइ बाखसांगै तेबो स्कूलनि मुं तेबो कुसुकानानि बागै आनम थांनाय 10 जना माध्यमिक परीक्षार मासे खरकसा फार्स्ट डिविजन पास संखा 6 जना सेकेंड डिविजन 3 जना थार्ड डिविजन 10 जना पास 100% रेजाल्ट गाहाम खालायखा बनि बागै आं बरना असेस माने पाइफ्ले हामबाय मारो पाइफ्ले आं खाथुंगो बरक जाते ताइबो लेखा परा परियो कुसु काना नोंथां बं फार्दर स्टाडि बरक तेबो कुसुगो कायाखै बरक बिदानो फरायसना खाय आगो मानथाय अमनि कक आन संनाय आं बं लोगो सब समय दङ गाहाम हामिया औ स्कुलनि कोएक्ट प्रब्लेम दङ र इनफ्रास्ट्राक्चार नङाबा और न्यू बिल्डिं नांगौ बर आं अबनो उद्घाटन कर्तृपक्षनो सानाय गमा आपडेट नांगौ कारण और तय गानागिनि तय स्कुल खुरै गो 12 स्कुल गमा आपडेट नि बागैबा उद्घाटन कर्तृपक्षनो सानाय अम इंग्लिश मीडियम जाते कन्भार्ट नि बागै अ कोनोबो सानाय आं उद्घाटन कर्तृपक्ष आंबो कग्रिटनखा आं सानाय बाइके पार्से संखाय अबनो स्कुल आपग्रेड खाय इंग्लिश कन्भार्ट खालामना आं बिगां जथेस्ट प्रसेस खालामो